खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों क्रिसमासनि फोरबोआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ गावनि थानाय न'आव गाहाय से हस्तियफोरखौ जाहोनायनि हाबाफारि मावदोंमोन। बिसोर गासैबो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावदों आरो भारत हादोरनि जौगानाय बिथांनि खामानि मावनायफोरखौ मोजां जादों होनना फोरमायो। That's an invitation from Prime Minister, so I was excited to see what it will be all. मैं हमेशा अपनी फैमिली के साथ क्रिसमस मनाता हूँ, हमेशा। और इस बार जब ये निमंत्रण आया तो मुझे लगा कि यार ये तो बिल्कुल मिस नहीं करना चाहिए मुझे। Welcome to everybody. I was happy that I came. Everybody feeling one family, and I was particularly happy with the Prime Minister's message, attitude, warmth, friendliness. He spoke about the contribution of the Christian community. मदन मोहन मालवीयनि 162थि जयन्ती फोरबोआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ 25 दिसेम्बर 2023 खालारखालि बिगियान भवनाव फालिनाय हाबाफारियाव पण्डित मदन मोहन मालवीयनि सोमोन्दै लिरनाय 11 खन्द बिजाबखौ बेखेवना होयो आरो गाहाय मन्त्रिया जथुम्मायाव बिबुंथि होयो। बारग' गाहाय मन्त्रि भारत रत्न अटल बिहारी वाजपेयीनि 99थि जोनोम साननि लोब्बायै दिनै गुवाहाटी नोगोरमा जौगाखां बिफाननि बानजायनायाव मालिगावनि अटल बिहारी फोथाराव खुंनाय गाहाम खुंथाय सानाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लायो। गिबि मन्त्रिया बारग' गाहाय मन्त्रिसिम सिबिनाय बावहरो। गिबि मन्त्रि अटल फोथाराव अटल बिहारी वाजपेयीनि मुसुखा लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननानै होयो। भारतनि बारग' गाहाय मन्त्रि गेदेमा अटल बिहारी वाजपेयीनि 99थि जोनोम साननि लोब्बायै मैया दुलाराय हादोरावनो मोजां खुंथाय सान फालिनाय नुनो मोन्दों। मिरुआरि हिसाबै भारत सरकारा गेदेमा भारत रत्न मोनगिरि अटल बिहारी वाजपेयीनि 99थि जोनोम सान फालिनायनि लोब्बायै खुंथाय सानखौ हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि राजघाटआव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनाय जादों, जेराव भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मु, लेङाइ हादरगिरि जगदीप धनखड़, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो मिरु सरकारनि गासै मन्थ्रिफोराबो बाहागो लानानै अटल बिहारी वाजपेयीनि बिबार आरो सिबिथाय बावहरो। चीनआव गुसुनि दोहौ, बीजिंआव 300 घन्टासिम बिदुङा लाथिख'नि गाहायाव थांदों। कर'ना जिउसाया गोख्रोङै गोसारदों। 24 घन्टायाव सा 656 सुबुंफोरनाव सन्देरदों। कर'ना जिउसाया फिन खेबसेबाव गोसारदों हमदों। गोदान भेरिएन्ट जेन से कभिड-19 जेन से फैनायनि उननिफ्राय कभिड-19आ लासै लासै सुबुंफोरखौ खैफोदाव खोख्लैदों। बेनि उनाव महामारीजों सन्देरजानाय सुबुंफोरनि अनजिमाया बांगासिनो दङ। हादराव कर'ना भाइरासनि एक्टिभ केसनि अनजिमाया बांनानै 3742 जाहैबाय। कर'नानि केसफोरा बांनायजों लोगोसे सरकाराबो सांग्रां जादों आरो नेमखान्थिफोर फोसावदों। बेनि उनाव मोनसे सावरायनायाव जायोदि सन्देरनायखौ सामलायनो थाखाय फिन होबथाफिननाय जागोन ना जाया। हादर नाङैनो कर'ना भाइरास सन्देरनायनि 656 गोदान केस मोननाय जादों। बेफोरनि गेजेराव बांसिन केसफोरा कभिड-19नि कर'ना जिउसा जेएन से भेरिएन्टनि। महामारीनि जागायजेन्नायनिफ्राय सन्देरजानाय सुबुंफोरनि गासै अनजिमाया 4.5 कौटिसिम सहैबाय। मिरु सावस्रि बिफाननि फोरमायथिनि बायदिब्ला दासिम 4.44 लाख बेरामिफोरा कर'नानिफ्राय उदां जाबाय, जेराव 5.33 लाख सुबुङा जिउ खोमानांबाय। केरेलायाव कभिड-19नि बयनिख्रुइ बांसिन केस मोननाय जादों। रबिबारखालि केरेलायाव 128 केस मोननाय जादों। बेनि उनाव कर्नाटकआव 96 केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।